दिनै 70थि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जोनोम सान। बिपिएफनि बिजाथि शिउली महिलारिया बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुसुखायाव बिबार बावदों। दुलाराय आसामावनो 70थि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जोनोम सानखौ फालिदों। क'क्राझारनि देबोरगावनि बड'लेण्ड मार्टियार्स सेमेट्रियाव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि 70थि गोथार जोनोम सानखौ मान होनानै 3 नं क'क्राझार बिधानसभा बियाबनि एनडिएनि बिजाथि शिउली महिलारिया मुसुखायाव बिबार बावो।